Dale. Para itu nggak kurang sekolah lah सावनायखौ भिडिअ लानांगौरा माबाफोर जालायखो पार्टियासनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानजों फालिनानै जेवारि सावनाय हाबाफारियाव आङो बिथां सावगिरिखौनो बेनि सोमोन्दै फंनैसोबाबो बुंफोरनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाहैबाय। आच्चा दिनैनि बे जोंनि दुखुथिया सम जोंहा सानसे समाव जोंनि बर' हारिनि सासे जांख्रिथायारि बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बे मुलुगाव जोनोम जादोंमोन। बे बर' हारिनि माखासे थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय खामानि मावलांदों। दा आं बिनि माखासे बिनि न'खर संसार जाबोनाय बा बिनि न'खर परियालनि बाथ्राखौथ' रोंगौआबो आङो माखासे स्टाडि खालामथ'नाय जायासैमोन। दा अब्लाबो दिनैनि बे बेलासि रिंगा समाव जोङो माखासे दिनैनि हाबाफारि बायदि मावनायाव आंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो थिननायलाय आङो आवगायदों जाया दा दिनै जों मानो सावनो गोनां जादों। सानसे समाव जोंनाव बर' फरायसा आफादगिरिया बड'लेण्डनि थाखाय मुङाव जिखिनि सोमावसारनाय लाबोदोंमोन आरो बर' हारिनि माखासे थामोनथा आरो रैखाथि आरो खौसेथिनि हाबाफारि लाबोनानै बिथाङा हठात करे गावनि मुंख्लंआ बेहा 1990 मायथाइनि नैबे दिनैनि थारिख मेनि 1 थारिख बे बिथाङा मुंख्लं जालांदों। आरो बेजों लोगोसे दिनै सारा वर्ल्डनिनो मोनसे लेबार डे 1 थारिखखौ बयबो फालियो। दा बेजों लोब्बा लाखिनानैबो बेखौबो आं सानो जोङो माखासे लेबारफोरनि दिन हिसाबै स्कुल बन्द हिसाबै जोङो नैबे जोंनि जोंनि खान्थालगुरि गुदि फरायसालिनि लांगोनायावनो जों दा बेखौ जोङो बाथिखौ जों सावनाय जादों। दा साफ्रोमबो जोंनि गामिनि गावबुराजों लोगोसे नेहाथारि आरो लोगोसे बारग्रां क्लाबनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गामिनि आइजो माहारिनि मा होनो जोङो बेखौनो जोंबो गामियाव जा गावबुरा दोनो हिन्जावफोरनिफ्राय आरो सेक्रेटारिबो दोनो आरो लोगोसे साफ्रोमबो लेखाफोरा गोरों मेलेजुबि आइजो नोंथांमोन लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलि बिब' बिनानाव नोंथांमोन। दा दिनै जोंनि सावनांगौ गुबैयानो जाहैबाय बेनो जोंनि बिफा होननानै जोङो बर' हारिया दिनै जों उपेन्द्रनाथखौ जोङो सोरगोयारि जादोंबाबो जोंहा गोसोखांबाय थायो। नाथाय गोसोखांनायखौ लानानै दिनै जोङो माखासे डिरेक्सन बायदियै जोङो जयैनो गामि दरसेयैनो फरायसुला फरायसुलि रायजो राजाखौ लानानै जों सावनाय जादों। दा जाहाथे बिथांनि आत्माया आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव थांनानै आलो आलो थाहैयो आं बेखौ आर'ज खालामनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। आलासि